सरकार हाय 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 बीटीसी सरकार हाय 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 बीपीएफ हाय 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 बीपीएफ हाय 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 हाग्रामा मावलारि मुर्दाबाद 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 हाग्रामा मावलारि मुर्दाबाद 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 बीपीएफ हाय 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 आमाग मात्रिया मागलागे आसाम फरेस्ट गो बैक बीपीएफ हाय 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 बीटीसी सरकार हाय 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 जोङो बेयाव ओरैनो रायजो जानाया 40-50 बोसोर रानिं सोलिबाय जोंनि आबै आबौमोनहा बेखौनो आइ आफामोनहा दखल खालामनानै दोनदों जों बेखौनो एसे एनै मावनानै जों फिसा फिसौफोरखौ फोथांना लाखियो बे फरायसा फैनाया जाबाय दाखालि मा मास मोनलाय बे थारिखखौ जायखिया जों गोसोआव गैला नार्सारि खालामफैनो एवदोंमोन एवनायाव जों रायजोफ्रा ओंखारनानै बिसोरखौ होबथानानै बे बुंबाय आरो जोंथ' बेयाव जेबो बुंनो हाया रेन्जाराव थांदो रेन्जारा मा बुङो होनदों जों रेन्जाराव थांबाय रेन्जारा बुंबाय आंथ' जेबो बुंनो हाया आंहाबो गोजौआव मानसि दं होननानै डिफुनाव थिनहरदों डिफुनाव थांनानै डिफुजों रायज्लायबाय डिफु होनदों आंबो मा बुंनो बेखौलाय नोंसिनि लकेल इएम दं बेनाव नोंसोर मा इनफरमेसन हैनानै मा बुङो बे होननानै ओमफ्राय जों इएमनाव लकेल जोंनि इएमनाव मुनमुन बायदेवनाव थांनानै क'क्राझाराव खस्थ' खालामनानैबाबो थांनानै जोङो मेम'रेन्डाम गथायहैदों जाहाथे जोंनि बे हायाव 100 हेक्टारा जाने जोंनि न' खाथियाव जाने बागान जानो मोना होननानै जों बेनो मेम'रेन्डाम गथायहैदों आरो बायदेवनो दा नोंथांमोना मा लुबैदों जोंथ' बागानखौ जों बाहाय खालामहोआ थैबाबो जों खालामहोआ होननानै जों ओंखायनो नैबे धर्ना बायदि खालामनाय जादों जाहाथे जोंनि बायदेवआ बे खामायखौ जाने बन्द' खालामो आरो बेयाव जुदि बन्द' खालामा होनना बुङोबा आरो जों बिनिख्रुइ बांसिन जों होबथानांगौ जानानै फैगोन मुनमुन बायदेवखौ आं बेखौनो खावलायनो सानदों दि जोंनि मुनमुन बायदेवआ जाहाथे जोंनि लकेल हिसाबै गावनि बे एरिया बे जोंनि फर्ट बजरा 1 नं फर्ट बजरा समस्तिनि इएम जाहाथे बे खामायखौ बन्द' खालामो आरो बायदेवआ फंसे खोथा बुंबानो बे बागाना बन्द' जागोन होननानै जों ओरैनोबाबो मिथिखायो निस्सय बे बायदेवनि आखाइ दं माइया जाहैबाय जोंना ओरै सुखान जरा ओरै मावरि जरा भालुक जरा पुराना फानबारि खालबान्दारि फायखनदारा दुलदुलि 6-7टा गामिनि हानि मानसिनि हा दं आरो बेयाव ओरैनो एफा एनै सोरबा 4 बिगा सोरबा 5 बिगा बे सिङाव सोरबा रबार गायदों सोरबा औवा गायदों सोरबा एसे एनै था मावनानै थारुन गायनानै जायो आरो बायदेवआ बुंदोंमोन जोंनि सुखानजरा गामियाव फैनानै गावनि एमसिएलएनि बै केम्पासाव भटआव जाहाथे नोंसिनि हाखौ फरायसा मालाबाबो जाहाथे सेना लानो मोना बेयाव आं गसंगोन बेयाव खुनुदिनबो आं बागान खालामहोआ नोंसोर फिसा फिसौफ्रा नोंसोर बोरै थैजासे बेयाव संसार खालामनानै जादों आं बेखौ होबथागोन होननानै बायदेवआ गावनो गावनि खोथाजों बुंदों गैया जों खोथा होननाय बायदि जों बायदेवआ गावनि खोथा बुंनाय बायदि जों जेबोखौनो नुहुराखै उल्थासो गाव जोंखौ उल्थासो नारसिनगासिनो दङ खौथि सिगां माने गाव इलेक्सननि सिगां बुंदों आरो बे केम्पास समाव भट बिफैनाय समाव बे खोथाखौ गाव बुंदों दा नोंथांमोना सावरायफिनदों ना सावरायफिनाखै जोङो बायदेव जों बेखौ सावरायफिनायखौ अलरेडि जों मेम'रेन्डामाव हैनाय दोनदों ओमफ्राय मेम'रेन्डाम होनानै बेखौ जों खस्थ' खालामनांगौबाबो जों बेजों बायदेवजों खुद फेस टु फेस मुभ खालामनानै जों रायज्लायदों आरो जों गावबुरा सानैजों थांदोंमोन मा बुंदों बायदेवआ बुंदों नोंसोर रबार खालामोबा अबेयाव बागान खालामोबा मा उसुबिदा जागोन उसुबिदायाथ' बायदेव जों बाहाय एसे एनै रबार गायबाय बेयाव सासेनिल' हा नङा जों ओरैनो बे दखल 100 बिगा 150 बिगा रावहाबो गैया जों ओरैनो 6 बिगा 7 बिगा हाइस्ट 10 बिगा जों बेखौ मावनानै जादों आरो सोरबा एसे एनै रबार गायनानै जादों बे खोथाखौ बुंदों जों बायदेवनि सिगाङाव बे हारिया गासिबो ट्राइबेल एरिया जों बाय गासिबो जों ट्राइबेलनि एरियाखा ट्राइबेल मानसिजोबखा जों बाहाय डिपार्टमेन्टनिफ्राय माबाफोर नटिस हरदोंमोन नामा डिपार्टमेन्टनिफ्राय जेबो नटिस हरनाय जायाखै डाइरेक्ट सिदा मावफैदों बेखौथ' खुन्थिया गायगोन होननानै दाखालि फैदोंमोन दाखालि फैनानै जास्ट ओरैनो बिसोरो मानसिखौल' थिनहरदोंमोन हाखर जावनो पेन्टिंखौ लाबोआखै आरो बेयावनो जों ओंखारनानै बिसोरखौ जों बादा होनाय जादों ओमफ्राय थांफिनबाय बिसोरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया फैनानै होनदोंमोन बिसोर फैयाखिसै बेनिफ्रायनो बिसोर गथायनानै थांबाय नै दिनै जों बे खामायखौ जों दिनै धरना होनांगौ जानाया प्रसेसजों खालामनांगौ जानाया नैबे दिनै बायध'थायाव जों खालामनांगौ जाबाय भिलेज बाउन्डारि जों बोरै हगारनो बे जोंनि न' खाथियाव बागान जायोबा बे सरखारनाव ओरै रेकर्ड थाहैखागोन बेसेबा न'खौबो बुखुफिनहोनाय मोनसे जों न'खौ बुखुनाया ओरैबायदि बे क्लाबफ्रा बेयाव न' लुदोंमोन बे न'खौ हयथ' गावसिनि ससाइटि बायदिनो हा नालाय गावस्रा माल माथा दं ओरैनो हाबाफ्राव लांनाय दो दख्ला मेरला जिनिस दं बेयाव न' लुदोंमोन आरो क्लाबनि माल माथा दोननो होननानै बेखौ फरेस्टफ्रानो फैनानै गावसिनि आखाइजों बुखुवाखै गावसोर होनदों जोंनि आखाइजों बुखुवा जों लांगोन नोंसोरनो बुखुनानै बेयाव दोननानै फरेस्टफ्रा
बिसोरखौ होनदों आरो ओमफ्राय तखन नैबे ससाइटि मानसिफ्रा जों रायजोफ्रा ओंखारनानै बुखुनानै दोनफिनदों बे एरियायाव मा बानायनायनि खोथा होलांदों डिपार्टमेन्टआ डिपार्टमेन्टआ ओरैनो दंफां गायगोन गावसिनि बागान खालामगोन बुंनो थाङोबा जोंनि लकेल बिटिसि मनमोहन बायद'आ 5 बोसोर सिगां MCLA आव थानानै सरकार सलायनो हायाखैबाबो बिथाङा दिनैहाय बै थांनाय बोसोरनि जेनाखि बासबारि रुपसि आदानि कम्पानिनो हा फाननाय प्रमदखौ सोंखारिनानै बिथाङा बेखौनो बन्द खालामदोंब्ला दाथ' बिथाङा सरकाराव दङ दा BPF सरकारा दिनैहाय बिटिसि सरकारा दिनै गिदिंनानै फैफिनबाय दा बिथाङा जोंनि हाखौ होबथानांगौ होननानै जों बिथांखौहाय खावलायनाय थाबाय मानो होनना बुङोबा दिनै गावनि सरकाराव फैनानै उल्थायै फिर खनसे बासबारियाव जाथाय जानाय बायदिनो जोंखौबो दिनै नारसिनफैदों गावनि सरकाराव फैनानै गावनो नारसिनफैदों दा जों रायजोआ बेखौनो लुगैयो जे बिथाङा बासबारिनि आदानि कम्पानि बायदियै एसेबां गिदिर कम्पानिखौनो बिथाङा बन्द खालामनो हादोंब्ला गावनि सरकार गैयै समावनो बे सरकार गैयै समावनो गाव बन्द खालामनो हादोंबा दिनैहाय जों सानो जे गावनि सरकाराव फैनानै जोंनिनो पर्बजरा डिस्ट्रिक्टनि जेनाखि जों 4 मोनबा 6टा 7टा गामिजों दखल खालामनानै दोननाय एसे हा सासेनिल' नङा बेवहाय खमैबो बुंनो थाङोबा 300-400 घरनि हा दा बेखौ बिथाङा गावनि सरकाराव थानाय हिसाबै दा बेखौ बन्द खालामनांगौ होननानै जों बिथांखौ हांख्रायो दा गावनि सरकाराव थानानै हांख्रायो बन्द खालामनांगौ होननानै जों बेखौनो लुगैयो दा बिथाङा जे जोंनि ट्राइबेलनि हाखौनो गावनो बुंदोंमोन जेनाखि गावनि MCLA बिटिसि इलेक्सनाव बिथाङा बुंदोंमोन गामि गामि गिदिंनानै जोंनि बिटिसिखौ बासायगोन होननानै बिटिसि बासाव होननानै बिटिसि बासाव होननानै गाव बुंदोंमोन गाव बुंनाय बायदि दिनैहाय खामानिखौ मावनायखौ नुहुराखै जोङो दा जोंनिफ्राय बेखौनो बुङो खावलायनो सानो जों रायजो राजाया बेखौनो खावलायनो सानो जोङो बिथांनिफ्राय लुगैयो फिसा मोनसेल' खामानि जाहाथे बियो बिथाङा मनमोहन बायद'आव बिथाङा जाहाथे बे खामानिखौ बन्द खालामनांगौ आरो बन्द खालामथारनांगौ नांगौ जायोबा आरो खुद्रिसारनांगौ जों खुद्रिसारबावगोन थेवबो बिथाङा बे खामानिखौ बन्द खालामनांगौ जों बागानखौ खालामहोआ आरो